हेलो लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय भिडिअ एसे स्पिड जागोन लोगोफोर जोबोर इम्पर्टेन्ट बेनो जाबाय PRC थ' PRC खालामनाय बोरै खालामो अनलाइन मबाइलजों नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था दा गाहायाव प्लिज क्रिएट एकाउन्ट मोनदों बेयावनो थुना हो लोगोफोर डाइरेक्ट पर्टेलाव थांगोन बेयाव थुनाय लोगो लोगो दा बेयाव थुबाय आङो दा बेयाव थुनाय लोगो लोगो दानिया जोंहा साइन इन खालामथावनाङा अके जों गोदान नालाय बेखायनो जों क्रिएट एकाउन्टआव जों थुना होनांगौ दा गाहायाव मोनदों नोंथांमोना बे क्रिएट एकाउन्टआव थुनाय लोगो लोगो बे पेजआ फैबाय दानिया बेयाव नोंनि नाम टाइटेल होदो बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रिन नेमाव गोसोबादि होना ला नोंनि नामाबो जागोन बेनिफ्राय इमेल एड्रेस होदो जेन्डार सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय बार्थडे आरो लोगोसे मबाइल नाम्बार बेनिफ्राय केपचा नोंथांमोना होनानै सेभ हो दा सेभ होनाय लोगो लोगो नोंनि इमेल एड्रेसाव मेसेज थांगोन आरो बे मेसेजाव नोंथांमोना गासैबो आइडिखौ मोनगोन बेनिफ्राय पासवर्ड मोनगोन बेखौ होनानै जों साइन इन खालामनानै आरोबाव फिन खनसेबाव जोङो गोदान पासवर्ड होनानैसो जोङो रेजिस्टार खालामनाय प्रसेसआव थांनो हायो स' बेखौ नोंथांमोना बुजिग्रोदो बेनिफ्राय दानिया जों थांसै फैदो प्रसेसआव नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालाम गासैनोबो जाहाथे बयबो मिथिनानै मबाइलाव एप्लाइ खालामना लानो हायो थ' बे क्लियार जाबाय दानि लोगोफोर जोंहा मोनबाय इमेल आइडियाव जोंहा मेसेज मोनबाय बे मेसेजाव गासैबो डिटेल्स थासिगोन पासवर्डफोरा बेनिफ्राय नोंथांमोना इमेल एड्रेस आरो पासवर्ड होनानै साइन इन खालामनांगौ अके थ' जों दानिया साइन इन खालामसै दा जों साइन इन खालामनाय लोगो लोगो जोंहा बेयाव होफिनजोबदो इमेल एड्रेसखौ बेनिफ्राय साइन इन खालामनानै जोंहा रेजिस्टार प्रसेसआव थांनो हासिगोन थ' जों होबाय दानिया फिन खनसेबाव जोंहा गोदान पासवर्ड जोङो बेयाव सेलेक्ट खालामनो हासिगोन बा नोंथांमोना होना लाबानो जाबाय आरो फिन खनसेबाव होबावदो बेनिफ्राय आरोबाव सेभ खालामनांगोन नोंथांमोना थ' नोंथांमोना बे निउ पासवर्डआव होनानै गाव गावनि गोसोबादि होना ला बेनिफ्राय नोंथांमोना सेभ होना ला दा सेभ होनाय लोगो लोगो जोंहा प्रसेसआव थांनो हायो दा बिदिब्ला आं बेयाव होनोसै नोंथांमोना भिडिअ नायलां एसे गोलाव जागोन भिडिअआ मानोना गोबां प्रसेस दं अनलाइन बे टेकनिकेल खामानिया दा जोंहा सेभ होबाय दा सेभ होनाय लोगो लोगो लडिं जागासिनो दङ दा लोगोफोर बे जाबाय PRC इडुकेसन PRC आं नोंथांमोननो सिगाङावनो खिथाबाय थाखादों इडुकेसन PRC सो होयो होननानै आसाम स्टेटआव जबनि थाखाय एक्सट्रा होआ दा बेनिखायनो अपसन होसिगोन नोंथांमोना आसाम पुलिसाव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना PRC नि अनगायै मोनगोन थ' बेनिफ्राय नोंथांमोना फार्स्टआव रिमाइन्डार मोनदों बे रिमाइन्डाराव ओरैबायदि माखासे कुइसन थायो नोंथांमोना बेयाव सेलेक्ट खालामनांगोन दा सेलेक्ट खालामनाय लोगो लोगो जायखिजाया नोंथांमोना मोनसे सेलेक्ट खालामना ला नोंथांमोना जायखिजाया मोनसे बेनिफ्राय सेलेक्ट खालामना ला नों जाहाथे बेखौ गोसोआव थायो नोंथांमोना बेखौ बहियाव लिरना दोन जाहाथे नोंथांमोना उनावहाय रिकभारि खालामनो हायो थ' बेयाव आं मोनसे जायखिजाया सेलेक्ट खालामसै दा बेनिफ्राय नोंथांमोना एन्सारखौ गोसोबादि होना ला नोंनि मबाइल नाम्बारखौबो होनो हायो एबा नोंनि नामखौबो होनो हायो अके थ' बेनिफ्राय सेभ नोंथांमोना थुना हो दा सेभआव थुनाय लोगो लोगो जोंहा प्रसेसआव थांना बसिगोन दा पेजआ अपेन जासिगोन बेबायदि अपेन जागोन बेयाव नोंथांमोना गोबां अपसन मोनगोन नाथाय बेयाव खालामथावनाङा जों लास्टआवसो फैनानै जों बेयाव खालामनो हायो दा बेखायनो नोंथांमोना एसे गाहायाव बोख्लाय दा एसे गाहायाव बोख्लायनाय लोगो लोगो मोनसे अपसन मोनगोन बेनो जाबाय क्लिक हियार फर डिस्ट्रिक्ट सार्भिस रेजिस्ट्रेसन थ' नोंथांमोना बेयाव थुना हो बे सार्भिसेसावनो जों गासैबो अपसन मोनगोन मा खालामनांगौ नोङो मानि थाखाय PRC खालामगोन ना बार्थ सार्टिफिकेट खालामगोन बेयावनो मोनजोबगोन थ' बेनिफ्राय जोंहा दानिया फैबाय बे लडिं जागासिनो दङ नोंथांमोना दसे नेनांगोन नेटआ एसे बिजि जायो सम सम मानोना गोबां एप्लाइ खालामदों थ' बेनिफ्राय दानिया जोंहा रेजिस्टार खालामनाय अपसना फैबाय जोंहा बेयाव फैबाय नोंनि नाम ओंखारखासिगोन बेनिफ्राय दानिया जोंहा माखासे डिटेल्सखौ सोबावनांसिगोन अब्लासो जोङो साक्सेस जागोन एप्लाइ खालामनायाव दा बेखायनो गाहायाव नोंथांमोना बोख्लायदो दा गाहायाव स्क्रल डाउन खालामनाय लोगो लोगो जोंहा अपसन गोबां मोनगोन नोंथांमोना नायनाय गासैखौबो लासै लासै खालामबानो जाबाय दा फार्स्टआव नोंनि नाम ओंखारखायो बेनिफ्राय एड्रेसखौ नोंथांमोना फुल एड्रेसखौ लिरना हो नोंनि गामिनिफ्राय लानानै पस्ट अफिस PO पिन नाम्बार गासैखौबो नोंथांमोना बे एड्रेसाव लिरना होजोब बेखौ नांथारगौ अके थ' बेनिफ्राय गाहायाव स्टेट मोनदों नोंथांमोना स्टेटआव सेलेक्ट खालामना लादो गाव गावनि स्टेटखौ दानिया नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो बेयाव जों दायो सेलेक्ट खालामबाय जायखिजाया नोंथाङा सेलेक्ट खालामना ला नोंनिखौ सेलेक्ट खालामदो गाव गावनि डिस्ट्रिक्टआव खालामनांगौ नालाय दा बेयाव आं सेलेक्ट खालामबाय बेनिफ्राय पिन नाम्बारखौ नोंथांमोना होदो बेनिफ्राय आधार नाम्बारखौ नोंथांमोना होथारनांगोन बेयाव लोगोफोर आधार नाम्बार नङाबा पेन नाम्बार नङाबा भटार आइडि बे मोनथामनि गेजेराव मोनसे होबानो जागोन बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होदो नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव OTP थांगोन आरो बे OTPखौ होनाय लोगो लोगोनो जोंहा आइडिखौ मोननाय जायो दा बेखायनो नोंथांमोना बेयाव OTPखौ नोंथांमोना होनांगोन दा OTP होनो थाखाय नोंथांमोना मा खालामनांगोन जेनेरेट खालामनांगोन बे जेनेरेट OTPआव थुनाय लोगो लोगोसो नोंनाव OTP थांगोन आरो नोंथांमोना केपचाखौ होदो केपचाखौ होनानै दानिया रेजिस्टाराव थुना होदो आरो बे रेजिस्टाराव थुनाय लोगो लोगोनो जोंहा आइडि मोनसिगोन अके थ' नोंथांमोननियाव थांसिगोन दा जों बेयाव रेजिस्टार खालामसै नोंथांमोना भिडिअ नायलांबाय था नोंथांमोननि मबाइल नाम्बाराव OTP थांसिगोन स' लडिं जाबाय दा फाइनालि जोंहा रेजिस्टार जाबाय नोंथांमोननियाव रेजिस्टार जाबाय दानिया जोंहा साक्सेसफुल जानाय लोगो लोगो जोंहा दानि एप्लाइ प्रसेसआव थांनो हासिगोन लोगोफोर दा बेखायनो भिडिअआ एसे गोलाव जागोन नोंथांमोना नायलांबाय था गासैखौबो स्टेप बाय स्टेप नायनानै नोंथांमोना न'आवनो ट्राइ खालामनो हागोन दानिया जोङो गुबुन लिंकआव फैनोसै दानिया आं नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंकखौ होखाजोबदों नोंथांमोना चेक खालामजोबबानो जाबाय दानिया गभर्नेन्स सार्भिसेसआ थुदो
दा बेयाव थुनाय लोगो लोगो इमेल एड्रेस बेनिफ्राय इउजार नेम एबा स्क्रिन नेम नोंथांमोना जेब्ला रेजिस्टार खालामदोंमोन स्क्रिन नेम होदोंमोन नों जायखौ होदोंमोन बेखौनो होनांगोन बेनिफ्राय लगइन खालाम दा बेखौ नोंथांमोना कनफिउस जानाङा जेब्ला जोङो रेजिस्टार खालामदोंमोन ना स्क्रिन नेम मोनसे बिदोंमोन फार्स्ट टाइमाव बेखौ नोंथांमोना होथारनांगोन बेनिफ्राय लगइन खालामनांगोन दा बेखायनो जोङो फैबाय दानिया लगइन खालामसै अके थ' बेयाव आं गासैबो फिल खालामबाय दानिया लगइन खालामनाय लोगो लोगो जोंहा पेजआ अपेन जाना फैसिगोन दा बेयाव एसे टाइम लागोन दा PRC इस्यु खालामनाया गोबां प्रसेस दङ नोंथांमोननि थाखाय आरो गासैबो साक्सेस जायोबासो नोंथांमोना लास्टआव PRC मोनो आरो लोगोसे पेमेन्ट दाननांगौ 30 रुपिस थ' नोंथांमोना 30 रुपिस पेमेन्ट दाननांगोन अनलि 30 रुपिस नोंथांमोना पेमेन्टखौ दाननांगौ अके बेबो अनलाइन दानिया सेलेक्ट खालामदो नोंथांमोना सेलेक्ट ओंखारबाय बे सेलेक्टआव नोंथांमोना PRCखौ नागिरबानो जाबाय गोबां अपसन ओंखारगोन बेबायदिनो जेरै बार्थ सार्टिफिकेटबो ओंखारो जायखिजाया नोंथांमोना पारमानेन्ट रेसिडेन्ट सार्टिफिकेटआव सेलेक्ट खालामनानै ग'आव थुना हो अके थ' मोनसे ग' मोनदों बे ग'आव थुना होदो दा ग'आव थुबाय बेनिफ्राय अनलाइन मोनसे अपसन ओंखारदों एप्लाइ अनलाइन बेयाव थुना हो दा बेयाव थुबाय दानिया साबमिट अनलाइन मोनसे ओंखारबावबाय बेयाव नोंथांमोना थुना होदो दा बेयाव थुनाय लोगो लोगो अपेन जाबावसिगोन फर्मा दानिया मेन फर्मा फैसिगोन दा बेखौ नोंथांमोना जायफ्रा मबाइलाव खालामदों डेस्कटप साइट मड खालामना ला अके मबाइलाव जायफ्रा खालामदों एप्लाइ खालामदों डेस्कटप साइट खालाम अब्ला गासैबो स्क्रिनाव श' जागोन दानिया सार्टिफिकेट नोंथांमोना मा खालामनांगौ बे लेंगुवेजआ इंलिसनिखौ होनानै ला जाहाथे जेरावबो सोलिनायनि दा बड' SMS होनाय लोगो लोगो अनलि बड' SMS जागोन बेखायनो इंलिसाव होदो बेनिफ्राय फैफाखागोन बड' थ' नोंथांमोना इंलिसाव होबानो जाबाय आरो जेबो नङा जास्ट इंलिसाव हो जेबो नङा इंलिसानो मोजां जेरावबो सोलिगोन दा बेनिफ्राय एप्लिकेन्ट्स नेमाव नोंनि नामखौ लिरनांसिगोन लोगोफोर दा बेयाव नोंथांमोना बक्सआव थुनानै सेलेक्ट खालाम मिस आरो मिस्टार नोंथांमोना जायखिजाया बेयाव सेलेक्ट खालामनानै होनो हागोन दा बेयाव सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नोंनि नामखौ लिरदो बेनिफ्राय नोंथांमोननि बार्थडेखौ बेयाव नोंथांमोना केलेन्डाराव थुना होदो बेनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होथारनांगोन आरो लोगोसे पासपर्ट नाम्बार बे गैयाबा जेबो नङा मादार नाम फादार नेम नोंथांमोना होदो बेनिफ्राय नोंथांमोना पान नाम्बार आधार नाम्बार बेखौ होनो हागोन बेनिफ्राय इमेल आइडिखौ होथारनांगोन मानोना बेयाव गासैबो नोंनि स्टेटासखौ मिथिबाय थागोन दा बेखायनो बेखौ होथार थ' नोंथांमोना बेखौ होनानै लाबानो जाबाय आरो बे इमेल एड्रेसावनो नोंथांमोननियाव सार्टिफिकेटआ थांगोन थ' बेनिफ्राय एड्रेसखौ नोंथांमोना ओरैबायदि हो गासैखौ फिल खालामजोब बिनायखौ बेनिफ्राय प्रेजेन्ट आरो पारमानेन्टजों गोरोबोबा नोंथांमोना बक्सआव टिक मार्क हो अब्लानो बे गासैबो एड्रेसा बेयाव थांफिनजोबगोन थ' नोंथांमोना सेलेक्ट खालाम एड्रेसखौ बेयाव जायखिजाया मा बिदों जेरै रेभिनिउ सार्कोल अफिस बेबायदि बियो बेनिफ्राय गामिया अट'मेटिक थाखायो बक्सआव थुनाय लोगो लोगो फैगोन पस्ट अफिस होदो मौजा होदो पुलिस स्टेसन होदो हाउस नाम्बार होदो बेनिफ्राय पिन कड होदो दानिया फैबाय इडुकेसननि दा बे PRCआ इडुकेसननि लोगोफोर आं नोंथांमोननो सिगाङावनो आपडेट होखादोंमोन जे जबनि थाखाय मोना जास्ट हायार इडुकेसननि थाखाय PRC मोनो बेखौनो खायसे बुजियाखैमोन PRC मोनो होनदोंमोन दा नायदो नोंथांमोना बे हायार इडुकेसन PRCसो बेनिफ्राय दानिया नोंथांमोना लास्ट डेट बबेयाव लास्ट फरायदोंमोन बे कलेजखौ नोंथांमोना होदो बा नोंथांमोना स्कुलखौ होदो एबा इउनिभारसिटिखौ होदो थ' बे क्लियार जाबायना बेनिफ्राय दानिया क्रिमिनेल रेकर्डआव नोंथांमोना न' होना हो बेखौ न' हो बेनिफ्राय दानिया फैबाय दानिया माखासे डिटेल्स बे जाबाय फट' थ' फट'खौ नोंथांमोना 50 KBसिम आपल'ड खालामनो हागोन मोजां स्केन खालामबानो जाबाय बेनिफ्राय दानिया लेन्ड रसिद एबा खाजोना रसिद नोंथांमोना एक्टिभ एबा दानि प्रेजेन्टखौ होना हो लोगोफोर दानि प्रेजेन्टखौ हो बेनिफ्राय 500 KBसिम आपल'ड खालामनो हागोन बेखौ नाम्बार 2आव थ' बे क्लियार जाबाय दानिया फैबाय नाम्बार 3आव बे जाबाय इन्डियान पासपर्ट एबा सार्टिफाइड कपि अफ दि NRC 1951 बेखौ नोंथांमोना NRC थायोना बे NRCखौ नोंथांमोना बेयाव आपल'ड खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना NRC जिथु फ्रन्ट पेज थायो बेखौ नोंथांमोना होनो हागोन दा बे जाबाय नाम्बार 3आ बेनिफ्राय दानिया जों थांसै नाम्बार 4 दा नोंथांमोना जिंगासिनाव गैया दा बेनिफ्राय दानिया नाम्बार 4आव भटार लिस्ट नोंथांमोना होनांगोन जिथु जोंहा पेज थायोना माखासे फेमिलि थानाय नोंथांमोननि भटार लिस्ट बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय लिंक थानायखौ जेरै फादार्स मादार्सनि थायो बेखौ नोंथांमोना होनांगोन गासै 500 KBसिम आपल'ड खालामनो हागोन मोजां स्केन खालामनानै आपल'ड खालाम बेनिफ्राय दानिया नाम्बार 5आव फैबाय दानिया लोगोफोर बेयाव माखासे ओरैबायदि बुंदों जे सोरनाबा जुदि पेरेन्टसफ्रा दंखायोबा PRC दंखायोबा माबा मोनसे प्रुफ थानाय दङबा नोंथांमोना बेखौ होनांगौ होनना बुंदों आरो दा जोंहा गैयाबा मा खालामनाय जोंहा NRCखौनो होनो हायो लोगोफोर मानोना NRCआनो थागिबिनि मोनसे प्रुफ नालाय दा बेखायनो जोंहा NRC लेगेसि डाटाखौबो जों होनो हायो लोगोफोर बेयाव नोंथांमोना होनो हागोन आरो टेनसन लानांगौ गैया थ' बेनिफ्राय दानिया जोंहा फैबाय गाहायाव नाम्बार 6आव बेनो जाबाय नोंथांनि बार्थ सार्टिफिकेट बेखौ नांथारगोन थ' नोंथांमोना बार्थ सार्टिफिकेट थानांगोन नाम्बार 7आव नोंथांमोना होनांगोन HSLC एडमिट कार्ड होनांगोन एबा सार्टिफिकेट होनांगोन एज प्रुफ थानाय जायखिजाया बेनिफ्राय नाम्बार 8आव बेखौ नांथारा लोगोफोर जायफ्रा PRC दंखायो न'खराव होनो हादोंमोन आरो दा बेखौ नाङा जोंनो बेनिफ्राय नाम्बार 9खौबो नाङा थ' नोंथांमोना पस्टिं जानाय बेफोर माखासे खोथा थ' बेखौ नाङा जोंनो बेखौ नांथारा बेखौ होआबाबो जागोन जेरावनोखि गोजा दङ बेखौ जों होनांगोन आरो दानिया नोंथांमोना फट' बे जाबाय एप्लिकेसन फर्म मोनसे PRCनि मोनो बेखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसननिफ्राय डाउनलड खालामनानै नोंथांमोना स्केन खालामनानै आपल'ड खालामनांगोन नोंथांमोना फट' खेबनानै आपल'ड खालामनांगोन थ' बे जाबाय गासिबो क्लियार
थ' दानिया जोबनो फैबाय बेनो जाबाय नोंथांमोना भटार आइडि होनो हागोन बा आधार कार्ड होनो हागोन बा कारेन्ट बिल जायखिजाया एड्रेस प्रुफ नोंथांमोननियाव बिनाय जादों बेनिफ्राय दानिया नाम्बार अफ फेसेस थ' फेसेस बेसेबां नोंथांमोना प्रिन्ट खालामगोन बेखौ होनो हादों आरो लोगोसे फेस स्केन खैथा खालामखो बेखौ खैथा आपल'ड खालामगोन स्केन बेखौ नोंथांमोना बेयाव टाइप खालामना होबानो जाबाय जेनेबा हमना ला नोंथांमोना हिसाब खालामना होबानो जाबाय केपसाखौ होदो बेनिफ्राय प्रिभिउ थुनाय लोगो लोगो नुजोबगोन आरो लोगोसे मिस्टेक जादोंबा साबमिट खालामनाङा आरो गासैबो अकेबा नोंथांमोना साबमिट खालामदो आरो साबमिट खालामनाय लोगो लोगो लास्टआव नोंथांमोना पेमेन्ट दाननांगौ आरो बे पेमेन्ट दाननायखौ आं नोंथांमोना दिन्थिला नोंथांमोना एटिएमजों दानबानो जाबाय नोंथांमोना जास्ट 30 रुपिसनि पेमेन्ट दाननांगौ आरो नोंथांमोना बे पिआरसिआ जेब्ला इसु जागोन अब्ला नोंथांमोनाव मेल थांगोन एबा नोंथांमोनखौ कल खालामनानै लिंहरनोबो हागौ भेरिफिकेसन खालामनो थाखाय दा थांनाबो जानो हागौ नाथाय गोदान प्रसेसआव मा जागोन बेखौ मिथिला थ' नोंथांमोना डाइरेक्टबो मोननो हागौ दा बेखिनियासिम लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव